हेलो एभरिबडी खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। जोङो दिनै दङ दावथारा लोखि बाजारनि मावजि गेन्द्रि जेनेबा बेबायदि केम्प बायदि बिदि एपार्टमेन्ट फिसा फिसा थानाय जायगायाव बेखौ आं एक्जेक्टलि मा होनो आंबो मिथिया। खाथिनिब्लाबो माने बारा फैबाय थानाय जाया नालाय स' बेयावनो फैदों मोननैसो सिन सुट लागोन फट'ना न'फोरा नायनो मोजां मोजांथारलै एकदम देनां फैसाफोर जायोब्लाथाय लुना लानांगोन बेबायदि मोनसे पार्सनेल स्टुडिअ एबा पार्सनेल रुम मोनसे ओरैनो बरियाहैनो जायगाथ' केनेकुवा मोजां बरिया Wow, what a house, yeah. Gorek isi durbul ndure na? Big fan. Jangan deh, mungkin sana. Dia जाहैबाय दामिंनि गेमफोर मा खबर फुरा मोजांथ' ओमफ्राय जायगायालाय बोरैनि जायगाखौ मोजां नांदो बेयो नोंनि फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम ना लास्ट टाइम सेकेन्ड टाइम ओमफ्राय नोंनि रलालाय मा बे फिल्माव रला इदिनोसै साइडफोराव बुंदा साइड गुन्दालाय बिलेन दे मोजां जाबाय होमबा सलायनायावसो कम्फर्ट खोथाया बिसो जादों बेफोरबायदि बाइकआनो गैया दा आंनि नोजोराव दा बेखौ एक्जेक्ट लकेसनखौ मा बुङो एसे बुंलाय सुमबागान जेनेबा इ केम्प थानाय बागानखौ मा बुङो एक्जेक्टलि मेन सुमबागान जायगाया इखौनो होनना माने आं खोन्थानो हायाखैमोन दहाय आदसा दे होमबा Roman, record lakukan nama? लाखाबाय औ जाबाय दे रेडि गासिबो ओके ओइ नोंनियाथ' खानाया मोननै दंमोन ना खानाया मोननै दं रमान्टिक सिना जोबथ'बाय दा बिलेनफोर एसे सिन दंनो फट'बो लाबाय मोननैसो देलाय बहा लागोन आदा स्टिंखौ जों दा नैबे माबायाव लाहैगोन जोंनि दावथारा सिगनेचार प्रजेक्टआव लाहैगोन दा बेयो मा माने सिगनेचारा जाहैबाय जोंना ओरै टुरिस्टनियानो न' बेबो टुरिस्ट थागोन आरो बेयाव दे होमबालाय थांसै बेनिया जोबथ'बाय दा थांसै सिगनेचार नामा सिगनेचार नामा सिगनेचार लोंग्रा सिगनेचार नङा थांफेराखै दे होमबा गाखोदों सोरबो
दा जोङो मोनफैबाय सिगनेसार ना मा होनो बे जायगायाव सिगनेसार माने आन्दार प्रसेसआव दं आदसा दा जोङो बेयाव लानो फैदों एक्सननि सिन फिसा क्लिप्स दं ओइ बाइक बियो लानांगौ मा आरोना। बानायगोन ओमफ्राय ओरैनो बेयो पार्क जागोन आरो ना आदसा, फाइनालि मोजां। ओमफ्राय दा आन्दार प्रसेसआव दङ आं माबा खोनादोंमोनथ' खोनानायालाय बिराद मोजां जागोन माने भिउआ नायनो फैनो हागोन गासैबो ओमफ्राय दा बेयावनो बरिया सिगांसै गथां पारमिसन बिदोंमोन होदो होनाया ओमफ्राय एसे माने मा बुंनो आं ओरैबायदि मोजां नुगोन दा माने कमप्लिट मोजां जाबाय र' आं नै सिङाव हाबबाथाय एसेबां समायना बानायगासिनो बरिया जोबोद समायना जोबोद समायना बानायदों साजायदों आर्किटेक्सारा बरिया जादों Wah, manunya wah. Enjar, kadang. Ayo, ini sini gue yang. Ayo, ibu bagi ngopung apa wah. Enjar ada putang kacau warna, sini warna. Ekdom, ira sapare sinang leh. Enjar tak. Arni 이 한끼 문제를 가는 거구나. Guna, nomor rumah. 어디야 사가? 한다 한다. 나우 가라. 위. 따살라노. 비디오 공식. जोंहा नै साउथनि बायदि नुलायबाय बिलेनखौ औ बेयाव लकेसना जास्लाबनाय नङा बेनि थाखायनो दा थांफिननांसिगोन बेक गुबुन मोनसे लकेसनाव फैबावबाय दा बेयाव मोनसे सिन लाहांदो बै दलङाव सान्दुं गोसाथारलै गरमथार एकदम थान्दा लेखिनियाव नोंसोरथ' जेबो लागाखै जुमग्रा हा नोंसोर जेबो लागाखै जुमग्रा नोंबो जेबो लागाखै दलंनि सिना जोब्बाय दा थांसै न'आव